बड'लेण्ड हालामनि फुटबल गेलेमुनि थाखाय गोग्गाथाव खौरां। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा गेलेमु बिथिङाव जौगाखांहोनायनि थांखिजों बिटिआरनि राजथावनि गोजोननि नोगोर क'क्राझाराव माहारियारि थाखोनि जोलुर बादायलायनाय जेरै इन्टार 6 शेड्युल प्रिमियार लीग, आइएसपिएल, सन्टोष ट्रफी, डुरान्ड काप बायदि जोलुर बादायलायनायखौ खुंनायनि उनाव बड'लेण्डनि फुटबल हानजाया नेशनेल थाखोनि जोलुर बादायलायनायाव बाहागो लानो खाबु मोननाया थारैनो बड'लेण्ड हालामनि थाखाय गोग्गाथाव जादों। बे खेबाव बड'लेण्डनिफ्राय इउनाइटेड चिरां दुवार एफसि हानजाया गुजरात रायजोनि बाड'दारायाव फैगौ 10 निफ्राय 19 नबेम्बरसिम खुंनो गोनां हादरनि गोजौ थाखोनि जोलुर बादायलायनाय आइ लीग 3थि डिभिजनाव बाहागो लाहैगोन। सा 22 गेलेगिरि आरो अफिसियेलफोरनि हानजाया आइ लीगआव बाहागो लाहैनो थाखाय गाबोन क'क्राझारनिफ्राय गुजरात फारसे रावना होलांगोन। बे आयदानि सोमोन्दै दिनै इउनाइटेड चिरां दुवार एफसिनि कच दैमालु बसुमतारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों मा फोरमायखो खोनासंदो। वेलकाम गोजोननाय बावहरबाय जोंनि बे प्रेस मिटआव फैनानै माबानो थाखाय जोंनि दा बे प्रिपेरेसन आरो बे जों बे अपरचुनिटि मोनदों 3rd डिभिजनाव गेलेनो थाखाय जोंनि प्लेयारफ्रा गासिबो मटिभेटेड आरो जोङो जे जोंनि प्लेयारफ्रा गासिबो सन्टोष ट्रफियाव दंजोबोमोन जों लेट स्टार्ट जादों ट्रेनिंआ थेवबाबो जोंनि प्लेयारफ्रा गासिबो फिट आरो गासिबो एक्टिभमोन आरो जोंनि थाखाय बिराद गोरलै जों ट्रेनिंखौ मोजाङै खालामनो हादों जोङो आरो जों आसा खालामो जों बे टुर्नामेन्टआव मोजाङैनो जों गेलेनानै फैनो हायो। बियो 11 थारिख आरो 11 थारिख नभेम्बरनिफ्राय 19 थारिख नभेम्बरसिम जागोन। जायगाया बहा जागोन? बियो बर'दा गुजरात। गिबि गेलेनाया सोरजों जागायगोन? फार्स्ट मेटचा जागोन 11 थारिखआव बियो जों गेलेगोन जयपुरनि टिमजों। माबायदि प्रिपेरेसन जाखो दायो नोंथांमोना? जोंनि प्रिपेरेसना बिराद मोजां जागासिनो आरो आं दहाय सिगाङाव बुंखांबाय जोंनि गासिबो अलमस्ट मेक्सिमाम प्लेयारानो सन्टोष ट्रफि टिमाव दंमोन गासिबो मोजाङैनो एक्टिभ आरो फिट प्लेयार जोबखा आरो दा साननैसो बावैनो जों मोननैसो मेट्स गेलेबाय आसाम प्रिमियार लीगनि बेयाव जों नुनो मोनदों जे जोंनि प्लेयारफोरनि प्रिपेरेसन बा फिटनेस बा गेलेनाय माबाफ्रा मोजाङैनो आरो जों आसा खालामो बेबायदिनो जोङो हजोंबो गेलेनानै फैनो हागोन। साबेसे थांगोन नोंथांमोना गाबोन? जोङो प्लेयार्सफ्रा 22 जन ओमफ्राय जों अफिसियेल जोङो 6 जन थांगोन।